लाइमोनफ्रा दिनै बुजिबाय इउपिपिएलआव सरकाराव थानानै मा जागोन आरो गुबुन दोलोआव थानानै मा जागोन बेखौ दिनै जों क्लियार पिक्चारखौ जों नुबाय। बिपिएफआ जाबाय रोदा सेवनाय मोनसे राजखान्थि हान्जा। दा सेवनाय रोदा सेवनाय बिफाङाव जेसेबांखि हासार दै नों गाराथों मानो बे आरो बिलाइ गोदान रोदोमनाय नंलिया, बे लरहायलांसिगोन। बिपिएफआ 17 बोसोराव 66,000 हानि पाट्टा होदों। जोंना साराय बोसोरावनो 3,39,000 हानि पाट्टाखौ जोङो मोननो हादों। बिजेपि दोला जाबाय गोबां मोनसे गिदिर बिलोनि मोनसे राजखान्थि हान्जा। बेयाव जोङो जे सारनानै जे माबा मोनसे मोनगोन बेखौ जों माबाबो साननो हाया। जोंनि बर' जाथिनि इयुनखौ बिसोरो लानानै माब्लाबाबो साननाय नङा। बेनिखायनो जोंनि बर' लाइमोनफ्रा जायफोर सासे सानै थांदोंमोन बिसोरबो आरो लोब जोंजोंनो जइन जानो फैफिनदों आरो अलरेडि कन्टेक्टआव दंबाय थायो। बिथांनि अननायाव मेगन गोसोफ्रा हनै दाबो होसोदों नंखाय खोथाथ' गायसुला होनना दाबो फोसावदों फेसबुक इन्स्टाग्राम इउटिउबाव लाना जुगालाव देखायदों नाथाय खाथियाव फैनांगौबा गिनासो फावसैदों खना लाइमोनफोरनि बाथ्रा बुङोबा प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार इयुनाव जिबायदि जोङो लाइमोनफ्रा बे सरकाराव थानानै जिबायदि सिमां नुदों बेखौ सारा जोंखौ मोगथां महर होगोन बायदि जों नुदों। बेखायनो लाइमोनफ्रा हाजार लाइमोनफ्रा दिनै जइन जानो ओंखारबोदों। जोंनि जिथु रिपर्ट बे हिसाबै 500निबो बारा लाइमोनफ्रा दिनै जइन जादों आरो गोबां आरो बैसो गोनां मानसिफ्राबो लोब फैगासिनो दं आरो फैबाय थागोन। अलरेडि कन्टेक्टआव दं जोंजों। गोबाङानो बिजेपिनिफ्राय फैदों ओमफ्राय बिपिएफनिफ्राय फैदों। लाइमोनफ्रा दिनै बुजिबाय इउपिपिएलआव सरकाराव थानानै मा जागोन आरो गुबुन दोलोआव थानानै मा जागोन बेखौ दिनै जों क्लियार पिक्चारखौ जों नुबाय। बिपिएफआ जाबाय रोदा सेवनाय मोनसे राजखान्थि हान्जा। दा सेवनाय रोदा सेवनाय बिफाङाव जेसेबांखि हासार दै नों गाराथों मानो बे आरो बिलाइ गोदान रोदोमनाय नंलिया, बे लरहायलांसिगोन। इउपिपिएलआ जाबाय मिजिं गोनां मोनसे राजखान्थि हान्जा। बिथांमोना जेसेबांखि फोसावा मानो बेबायदि दोलोआव आरो रावबो खामानि मावनाय नंलिया आरो लाइमोनफ्रानो दिनै फोरमान होदों जे इउपिपिएलआव थानानै मा जागोन मा जायाखै जों बेखौ मोगथां महर नुबाय। दिनै सरकाराव फैनायनि उनाव बिपिएफआ 17 बोसोराव 66,000 हानि पाट्टा होदों। जोंना साराय बोसोरावनो 3,39,000 हानि पाट्टाखौ जोङो मोननो हादों। दा बेयावनो बुजियो जे जोङो बेयाव हारिनि इयुन दं, बेयाव जोंनि थांना थानायनि रैखाथिनि साख्रि बाख्रिनि मिजिंखौ जों मोननो हादों। बेनिखायनो लाइमोनफ्रा लोब दिनै दावगाबोदों आरो अलरेडि मानास सेरफाङाव जोङो देरहागोन होननानै बेखौ माने फाइनाल खाटां होनो हायो। बिजेपि दोला जाबाय गोबां मोनसे गिदिर बिलोनि मोनसे राजखान्थि हान्जा। बेयाव जोङो जे सारनानै जे माबा मोनसे मोनगोन बेखौ जों माबाबो साननो हाया। जोंनि बर' जाथिनि इयुनखौ बिसोरो लानानै माब्लाबाबो साननाय नङा। बेनिखायनो जोंनि बर' लाइमोनफ्रा जायफोर सासे सानै थांदोंमोन बिसोरबो आरो लोब जोंजोंनो जइन जानो फैफिनदों आरो अलरेडि कन्टेक्टआव दंबाय थायो। उनावनो जोङो 2000निबो बांसिन आरो इउपिपिएल दोलोआव बिजेपि आरो बिपिएफनिफ्राय जयनिं होगोन। बिनि थाखाय जों आरो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ।